कामिनी कुमार नार्जारी बिथाङा बर' हारिनि रिंगु दामसानि गायसनगिरि होननानै बुंब्लाबो जों गोरोन्थि गैया। बर' हारिनि हारिमु बागुरुम्बाखौ लानानै गासैबो जोंनि जा बर'नि ट्रेडिशनेल मोसानाय बेखौ गायसनगिरि होननानै बुंबाबो गोरोन्थि गैया। नंगौ बर' हारिया जुग जुग बेखौ फालिबोदों, खिन्थु बबेबा समाव बियो गुदि गैया बिजौ गैया जादोंमोन। बिनि गासैबो गुदि बिजौ दिथा लानानै गायसननायानो बिथां अस्ताद कामिनी कुमार नार्जारीमोन। बिथांनि दिनै रुंसारि बिथांनि दिनै थैनाय सान, बे थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै रुंसारि अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि जा ट्रास्ट, बे ट्रास्टआ बे हाबाफारिखौ 25 बोसोर फालिबोगासिनो दङ। आरो बिथांनि जा आगुनि जोंनि बर' हारिनो होलांनाय थरसे अलंबारा जेरै सोरां होयो, बर' हारिनियाव बिथाङा मोनसे सोरांनि अलंबार हिसाबै जोंनो लामा दिन्थिनानै होलांदोंमोन। बेखौ फालिनानै जोंनि बर'नि उननि जेनेरेसनखौ, जायखौ जोंनि गोबां दानि जोंनि बैसोनि जेनेरेसनाबो मिथिनानै मोना, बिथांमोननोबो जोङो फोसावनानै होनायनि गेजेरजों खुनु राव, थुनलाइ, हारिमु, आसारखान्थिखौ लानानै जोंनि गेजेराव ख्रिस्टियान, ब्रह्म, बाथौ, सतसंगि भेदाभेद जायालासेनो जों जे मोनसे बर' हारि, धोरोमा जेखियानो जाया, जोङो राव, हारिमु, थुनलाइ, आसारखान्थिखौ लानानै जे आवगायबोनाय मोनसे हारि, बे थांखिजोंनो दिनैनि बे मेसेजखौ होनायनि मिजिंजों जोंनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। मानब गेदेत जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनि फान्डनिफ्राय अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि मुङाव जोंनि जा ट्रेडिशनेल डान्स स्कुल गायसननायनि, बर' ट्रेडिशनेल डान्स स्कुल गायसननायनि थाखाय 1 कोटि रां होनायनि थाखाय फोसावनो आंखौ बुंहरदों। आं बेखौ दिनै बे जथुम्मानि गेजेरजों फोसावनाय जादों। बिथांनि जिखिनि फोरोंनायाव हारिमुखौ फैगौ 2022 मायथाइयाव जिनियास रेकर्ड, वर्ल्ड रेकर्ड, गिनेस बुकआव रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ, मा मेसेज होनो सानो? बेनि थाखाय जों साफ्रोमबो गावजों गाव हामलायलायनांगोन। बर' हारिनि गेजेराव मोनसे कालसारा खम। सोरबा सासे मानसिया मोजां मावनो थांदोंब्ला बेखौ मिनिनानै थानाय मोनसे सर' दङ। जोङो बेखौ धन्यबाद होनांगौ, हामबाय होनो रोंनांगौ। हामबाय होनो रोंलायैनि थाखायनो, सासेया सासेखौ बाख्नायनो रोङैनि थाखायनो हारिया दिनै जौस्रोलांनो थांगासिनो दङ। गाज्रि मावदोंबा बेखौ डाइरेक्टलि बुंनांगौ, बे गोरोन्थि जादों, बे बिदि जानांगौ होननानै आसि थुना होनो रोंनांगौ। खिन्थु गाहाम खामानि मावनायनि थाखाय हामबाय होनो रोङैया जोंनि बर'नि मोनसे गाज्रि आखुथाय बा जोंनि मोनसे कालसार। बेखौ जों गारनानै मोजां मोनसे कालसारजों आवगायलांनांगौ। आरो बेफोर जाबायदि मोजां हाबाफारि वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय जों बागुरुम्बाखौ जोङो टारगेट लादों, बे बावैसोनो जानो थांगासिनो दं। बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनो हेल्प होनो थाखाय राजि जाखाबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो बर' हारिनि साखा फाखा जानांगौ, बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय जाबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।